Hello guys, खुलुमबाय दिनै जों थांगासिनो दङ क'क्राझाराव क'क्राझार BM मार्ट डिपार्टमेन्टेल स्टोर 1 year जाबाय एनिभार्सारिनि थाखाय लेंहरदों थ' आंनि भिडिअखौ इन्ट्रेस्ट बा जोबजासिम नायलांबाय थादों नोंथांमोन आं देखायनो सेस्था खालामगोन जों मा खालामगासिनो दङ मानो थाखाय थांदों डिपार्टमेन्टेल स्टोराव मा दंखायो थ' देखायनि थ' बिदिब्ला थांनि सफैबाय दा दखान सिङाव हाबनोसै थ' नायनोसै मा दंखायो दा जों सिङाव हाबबाय ओमफ्राय BM मार्टनि सिङाव मा दंखायो बेखौ देखायगोन आं बे मेनलि ग्रसारि आइटेम दंखायो आरो बेयाव नोंखौ न'नि थाखाय मा नांगौ बेखौ गासिबो मोनजोबखागोन बेयाव ओमफ्राय बेयावनो जोंनि दख'नाफोरखौबो मोनगोन बिराद आराम जाबाय नों जोंनि दख'नाफोरखौबो मोनगोन ओमफ्राय न'आव मा दङ सिनि सापातनि लानानै सबनिफ्राय सेम्पु दालि सिनि गासिबो मोनजोबगोन बेयाव ओंखायनो BM मार्टआव मार्केटिं खालामनो बिराद माने नों कम्फर्टेबल मोनगोन आरोखि आराम मोनगोन दा आं देखायनि BM मार्टनि मालिकआ सोर बेखौ आं माबा फैसो होनि दे फैदो सोर BM मार्टनि मालिकआ जों नायनि डिपार्टमेन्टेल स्टोर नालाय बेयावबो जोंनि ब्रेन्डफोरा मोनजोबगोन आरोखि FNF लफाइफोरनि बयनिबो ब्रेन्डफोरा बेयाव दंखायो आरोखि प्लेसआ जाबाय रिलायन्स 10 मार्केटनि खाथि ना नाइटि बाजाराव बेनो अनारा मिथिंगा बर' हेल' बेनो अनारा देखायदो ओरै दिनै जोंना माने 1 year जाबाय नालाय स्ट'रा थ' आब'मोनखौ आं ओरैनो बेरायनो लिंहरदों आरो आलासि बायदि आरो सासे दंबावो फैदो जोंना FNFनि अनार दा बिसोर सानैनि दख'नाया माने जोंनाव दं आरो स्टकआव नै नुनो मोनगासिनो ना नेक्स्ट साइडआव दङ एसे जेनेबा जोंनावहाय माखासे स्टक थायैफोरखौ नैबेनाव फैनानै लांफैनो हागोन फुजायाव जेनेबा नोंसोर जुदि करियारजों लानोबो जुदि उसुबिदा मोनोबा मालाबा टाइमनि माबायाबो मालाबा डिले जायो करियाराबोथ' नोंसोरो डाइरेक्ट खाथि खालानिफ्राय फैनानै डाइरेक्ट खालामफैबानो जाबाय नङाबा अनलाइनबो हरो सार्भिसा आरो क'क्राझारनिफ्राय एसे थाबसिनबो जायो जोंना माने दखाना 1 year जादोंमोन नालाय थ' रेशमिजों आंजों मोनसे कन्टेस्ट फाथिदोंमोन आरो माने 500नि शपिं खालामबा कुपन मोनसे फ्रियावनो हरदोंमोन आरो कास्टमारफोरनो ओमफ्राय दा दिनै एनिभार्सारि नालाय लाकि ड्र'खौ दिनै जों खालामनो नागिरदों जों होदोंमोन नालाय जोंनोबो खांसै 1 to 100 दङ बेयाव दा सोरनि खाफालाव मा दङ खांसै दे खांदो बेखौ आब'खौ जोङो थार्ड प्राइसनिफ्राय स्टार्ट खालामसै थार्ड प्राइसनिफ्राय ना दे आब'आनो बोखांदो मा नाम्बार 12 नाम्बारनो दा 12 आव सोर दङ आंहा बैयावबो थांगोन थार्ड प्रिफ्राय आं बोखालायनोसै ना पुतुलि महिलारि पुतुलि महिलारि 9611000349 दा बे नाम्बारखौ जों डाइरेक्ट फन हरनोसै खोमा ना होमबा बोखांग्रोजोबसै 12 नाम्बार दे आबो मोनसे बोखांबावदो औ मोनसे बोखांबावदो ओमफ्राय 48 हा 48 98 or 98 ayo Josmina महिलारि बिनानाव जायो दे जोंनि बिराद क्लोज जसमिन महिलारि
देबरगावनि जाबाय सेकेन्ड जाबाय ना बियो सेकेन्ड जाबाय सेकेन्ड जाबाय दा लास्ट दा फार्स्ट फार्स्ट प्राइजआ जाबाय बेखौ दोनदो दे आब' नोंनो थिखोदो फार्स्ट प्राइजआ जाबाय सोर जागोन बे नायला बिदि देखायनोसै नामा डाइरेक्ट नायला बेखौ जों नायला उल्टा जाबाय ना सिदा जाबाय उल्टा जाबाय उल्टा ना सिदा सीधा सिदा दंखायो अ स्टेट मा नाम्बार 32 32 आच्छा लाकी किन्तु FNF नि एकदम निउ स्टक मोनगोन 32 समायना बरगयारि सुदेमपुरिनि समायना बरगयारि सुदेमपुरिनि नै नाम्बार मिलायदो नोंखौ चिटिं खालायदों होनदों आंना 32 समायना बरगयारि FNF नि दख'ना मोनलांबाय Congratulations समायना जाबाय ना एम खालायदो आयुष थर्ड बे थर्ड थार्डखौ सोर मोनदोंमोन आदा सेभ खालायनांगौ सेभ पुतुलि महिलारि कौन लगी बेनो बेखौ नैया दोन्दोंमोन आङो बार' नैबे बिनि औ बिजों फट' खेबनांसिगोन बिजों खेबदो मार्टआव हाबबाय नालाय ओमफ्राय दा गावनि थाखायबो ड्रेसआनो गैला ओरैबायदि बिजिखा गावनि थाखाय ड्रेस बायनोनो समय गैया दख'ना बानायो फाननायल' दख'ना बानायनाय गावनि थाखाय जेबो गैया बेखायनो आं सानदों खाथि जाबाय नालाय रिलायन्स स्टेन्डखौ नुबाय नुनानै दा हाबनोसै बेयाव एसे लानोसै लानोथ' बिराद गोसो बिराद मोजां मोनबाय खिन्थु गानबासो समायगोन ना समाया बुरि जाबाय नालाय दा आजिखालि बेखौ लानोसै जिन्स गांसे नाङा होनबालाय आया दा जों बेसेबां एसे बुरजा मार्केटिं खालामबाय नालाय दा 3 बोसोर ना 4 बोसोरसो उनावसो आं दा आं मार्केटिं खालामनानै मा मोनदों गिफ्ट मोनदों ना मोननै मिक्सार मेचिन आरो मोनसे जाबाय टिफिन बक्स मोनसे मोनबाय थ' लानोसै गिफ्टखौ बेखायनो गिफ्टआ माबादि औ जे बे मोननै मोनबाय आरो मोनसे दा रिलायन्स स्टेन्ड ना रिलायन्स स्टेन्डआव फैदो एकदम बेयाव बिराद मोजां अफाराव माने नों बेसेबांनिफ्राय मोनो 4,000निफ्राय मार्केटिं खालायबा मोनसे नङा मोनसे गिफ्ट मोनगोन आरोखि बिराद बरिया अफारा जिनिसफोराबो बिराद मोजां फैदो नोंसोर बयबो बेयाव फट'ल' माने जिनिस लानायनि थाखाय रिलायन्स कम्पानिया फट' खेबबाय आंखौ खेबदों ओमफ्राय आरो फैफिनबाय जों दखानाव एनिभार्सारि 1 इयारनि एनिभार्सारि सेलेब्रेसन खालामनो थाखाय केक हाबाय नोंथांमोनबो फैदो बे दखानाव BM मार्टआव बिराद मोजां मोनगोन दख'नाबो मोनगोन ग्रसारि आइटेमफोरखौबो मोनगोन गासिबो मोनजोबगोन मोनसे दखानावनो जोंबो माने बे दहाय प्राइस डिस्ट्रिबिउट खालामदोंमोन दहाय माने एनाउन्स खालामनाया दा जाबाय जों बिरियानि जादों जाखांनानै जों न'नि थाखाय ओंखारलांबाय आरो बेनिफ्राय दा गसाइगावनि थाखाय ओंखारलांबाय जों बिराद मेंबाय ओंखायनो गारि लाखिनानै बेयाव जिरायगासिनो दङ लामायावनो पूरा नेचुरल एरिया ना रैसुमैया न'आव ओंखारलांबाय जोंबो न'नि थाखाय ओंखारलांबाय थ' आंनि भिडिअखौ मोजां मोनबा लाइक शेयार साबस्क्राइब कमेन्ट खालामदो पेजखौबो फल' खालाम दिनैनि थाखाय बेखिनिल' अके बाय बाय टाटा